Hello everyone, रायजोफोर फिन खेबसे चेनेलाव फैफिनबावनाय जालायबाय गोलाव दिननि उनाव थ' दिनैहाय आं एसे आलादा रोखोमनि ब्लग लानानै फैदों नोंथांमोननो दिन्थिलांगोन थ' आङो रेडि जाबाय नै एकदम फोथाराव माने दिनै थांदिनि आरोना थ' एसे फोथारनि आङो ब्लग लानानै फैनाय जालायबाय थ' आबादावहाय एसे माने मेडिसिन होनो गोनां दं थ' थौदो बिदिब्ला आंजों लोगोसे एसे नायलांदो आरोना लोगोफोर आंजों लोगोसे नै आङो थांगासिनो दं आरोना नै फोथार मोनफैबायानो थ' नोंथांमोननो आं एसे दिन्थिलांगोन नायलांबाय थायोब्लानो लोगोफोर आङो थांगासिनो दङ नै एसे माने दैया बारालै दुब्लियाव एबाराव बिराद अखाना बेबायदि दैया बोहैगासिनो बिथिंजाय फुरा बरिया दैयानो बोहैबोगासिनो दैनि माने अभाब गैया एबार बेबायदि दै आरोना माइफोरा माने गायबायानो गोसोम गोसोम जाबोजोब्बाय थ' आंबो थांगासिनो एसे सिगाङाव थांनांगौ फाइनालि लोगोफोर आङो दा फोथाराव मोनफैबाय नै नायदो साना बेसे गोजौ जाखो माने 12ता जानोसै नै बिराद सान्दुं माने बेबायदि सान्दुङावसो एसे मोजां जायो आरोना हाग्रा थैनायनि मुलिफोरखौ होयोबा थ' बिराद हाग्रा जादों एबारावहाय थ' आङो दा एसे बेयावनो मुलि सारनि दिनैहाय बिदिनोसै आरो ब्लगा लाइफस्टाइल भिडिअ बायदिसिना फैबाय थागोन ना थ' माथो खालामनानै थानो बेकार जिबन जिहेतु ना बेकार लाइफ थ' बेबायदिनो ओरैनो दसे मावनानै दङ आरो खालि मबाइलावल' थाबाय थायोब्लाबो जानाय नङा जोङो बेबायदिनो खामानि बायदिसिनाबो मावहोहोलांनांगोन आरोना नङाबा माखौथो जानो ना थ' एसे दिन्थिलांनि नायलांबाय थादो दैया ओरैबायदि बोहैलांगासिनो मैयासो हासार होनानै दोन्दोंमोन आङो बेयाव मा अबस्था जागोन बिदिबा नायदो नै थ' बेखिनियाव होजोबनांगौ बै खनासिम खुसेर खाथिसिम माने एकदम ओरै होजोबनांगौ आरोना हाग्रायानो हाग्रा गोजा मानसिफ्रा सारगासिनो सिगांथिंबो थ' आंबो एसे माने दिनै बोथोरा मोजां जानायावनो एसे होना लानि आरो अख्राङाबो माने गोथां दिनैहाय एसे सान्दुं दं आरोना थ' आं एसे सारनानै लादोनि ब्लगा बिदिनोसै एसे माने मेमब्रां जानोसैलै आरो दिनै दुब्लियाव थानानै उफाय गैया थफि लाबोखादों आं बेखायनो बिराद गरम माथो खालामनो ना थ' मावनांसिगोन थ' एसे नायलांदो आङो दिन्थिलांगौ सोमखोर सोमखोर जाबोदों आरोना बिथिंजाय बै सिगांसिम थ' बेखिनियानो आरो बारा नङा 3 बिगा खावसे आरोना थ' आङो सारखांनाय बायदि जाबाय दानिया फैदो लोगोफोर गोलाव खालामला आरोना भिडिअआ बेसेखिनियानोमोन ओरैबायदि मेंबाय माने थैनाय बायदि मोनखायो बेबायदि सान्दुङाव 1:12 जाबाय दा आं 12तानि सिगाङाव फैदों भिडिअखौ आं दा शुट खालामगासिनो थानो हाया माने बेबायदि सान्दुङाव थायोबा हांखोफोरा गनाय बायदि मोनो दा उफाय गैया साराबाबो जाया माने सारथारनांगौ थांखिखौ आङो सिगाङाव दोनबाय नै मग दङ बेबायदिनो मेडिसिन दं आरोना मना सना दङ दै एसे लाबोदोंमोन थ' लोंना लाबाय दैखौबो हालिया थानो थैनाय बायदि मोनो माने न'सिम थाबायलांनांगौआनो सहस नङा आरो दा बेबायदि अबस्था जानानै दं फुरा लोमजानाय बायदि मोनबाय आङो ओरैबायदि खामखाबायना सान्दुङा बा फाग्लासो जागोन जि डेन्जार सान्दुं दिनैहाय ना थ' बिदिनोसै आबादारि जायोब्ला खस्थ' खालामनो गोनां जायो एसे ना नङाबा माखौ जानो आरो दा एसे खस्थ' खालामनानै गायोबा जानाया ओंखारो ना थ' बिदिनोसै ओरैनो थास्लायस्लाय आङो एसे बेबायदि आबादावनो बेस्थ' जानानै दं आरोना बेफोराव माने हाग्रानि मुलि होदोंमोन हाग्रा थैनाय आलियाव थैजोब्बाय बेखिनिया माने आंनि नङा आरोना थ' गुबुनफोरनि आरो आंनिया नैबेखिनियासो बै खुसेरसिम आरो थ' होजोब्बाय आङो मेंबाय थैनाय बायदि मेंबाय दिनैहाय उफाय गैया लोगोफोर मा खालामनो जिबना बिदिनोसै थ' बिदिब्ला गोलाव खालामबाय थानो सानाखैमोन दिनैनि भिडिअआ बेसेखिनियानो गोबांथार खस्थ' मोनबाय बा मा बुंनो आरोना खस्थ'खौ मानसिनि जिबनाव खाफालनि गोलोमदैखौ हायाव फसर मारनांगौ अब्लासो जोङो मोनजायो ना मानसि जाथिखौ बेबायदिनो साव होखानाय थ' गोलाव खालामनो सानाखै भिडिअआ बेसेखिनियानोमोन मोजां मोनदोंबा लाइक शेयार खालामनो हागोन लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन गोजोन्थों बाय